बिसिमल' दिनै संसार पान्डा जेखिनि जागोन अब स्पेशल पेगी तिरिनि ओ पान्डाओ हाय बरं ग्रां मुचां नगेन्द्र देवबर्मा डाइरेक्टर TRP and PD साबकजों खुब तै दिसाया फारि लाबसब जागै दङ नाय दंनानि कायसा सालमान माने बाकै नरकनि याफा खरबमानि जयावै दंनानि थुब कुनु साइबानो तिनिनि ओ संसार पान्डाओ जों बेलेखेनो बरं ग्रां नारवाइरकनो मानखा तै ओ नारवाइरकनो बेलेखेनो हाबांनि हामसाकमा तै खुलुमो माय आफारु महाय साल तै महाय आलायदा oyna mutubu kaibising jotono bacanai tinini o sensasa taki musulmani o saldo o rangsakni saldo mutu sotang layan tinini simi o jagao night sector kam market check khulok jaksine and cultural institute ni itu planting hasil buri ni bagai ang barbar saw jadi Manipur sanai di saw lago mahayang thangka जों साइमाना गौजोग मा बसर जों अमो नाय तंमानि जों ora outla सहरो जों गायसे चिनि बरंनि बागै मार्केट सेट काम रेस्ट हाउस ओ जों खाय दंगो दिनै अबनि फाउन्डेसन ले खलायखा अबनि लाइ प्रोजेक्ट कटरमा अब ताबक जों दुइ ताला चेंनाय एपरे जों चिनि प्लान्ट दंगो चार ताला जों खायनाय तलायखौ मोखथों फालनाय सागाखौ थुजागनाय बे गेस्ट हाउस रक जों खायनाबो प्लान्ट दंगो अब गायसे चिनि रिटार्निस चिनि एनलेफ्टी ननबासिनि बनि काचे पैकेज जों अर मानखा आबाद बागै आं पहिला बरन हामबाय मारनाय तैबो जों तिनि नगो तिनि बर गोबांमा अर मोखथों फालफायो हाजार हाजारनि दिनै अमपिनि अमरपुरनि आइन खवाइनि बरमुरानि गोबांमा फायनाय दङ बर जागामानिया आबाङै जों बरनि बागै दाबो दा खायरिखा अब लन्डे चिनि प्रोजेक्ट दङ उइदिन 8 months 8 मासनि बिसिमफोराव मा पाइनाय जों आदि डिपार्टमेन्ट रिरिखा आदि डिपार्टमेन्ट हयतो खायजागनाय आं खागाव अबन पुइला तिनि आउटला सहर जों अमहाय कायसे चेष्टा उद्योग नामानि जों खानागाव किसा जागा किसा कोनांखा जागा जा तलांखा आफानो जों मनो पाइलिं खालायगे जों फाउन्डेसन क्राक खायनाय ते जे रां तंमानि अब कुलग याफानो जों खागाव नेक्स्ट जों ते रां बक्सिं नाय अब जों प्लान दङ ते नांखांग्लाय जों सागाराव जों शपिं कमप्लेक्स जों खायनो बां चेष्टा खाय दङ अब सुदु सबदि सिमिया सुदु मै जों फालमा सिमिया आनि निजेनि आं व्यक्तिगत आं वानसक दङ जों दरिसराव मार्केट खायखांखाय शपिं कमप्लेक्स বিভিন্ন ধরনের সুপার मार्केट हाय कायसाराव कम्बाय खायनो बां चेष्टा खाय दङ आं खागाव जों जत साइमोनो आउटलाव जाकरै जा कतर जागा माने बागै बेले कथिन जों अबनो नायमां प्राय 1 बोसोर थांखा जों जागा मानिया जों लाकिलि जों जागा मानखा तैबो जों ओंखांखो अयनजाव जों नाय दङ जों तंसाक जों खायनो चेष्टा खाय दङ आं खागाव जों बर बेलेखे उपकार माने हामारि माननाय जों अर मार्केट खायनो बागै जों नुखा गोबां मानसि बर बाति हिंख्लाय बर कुनु फालमैया बर दागि थाङै मा पायो बरि बागै जों जदिसे 8 मास बिसि पाइखांख्लाय आं चेष्टा खालायनाय जाते अर आदि डिपार्टमेन्ट बरनि हयतो अब उद्योग ना जागो आदि डिपार्टमेन्ट अर इमप्लिमेन्ट खायनाय अ प्रोजेक्ट बरि बागै आं खागाव चिनि 8 मान्थनि बिसिङाव अब पाइनाय पाइखांख्लाय आं बर किछा बर सुबिदा मोननाय जों ताबक जतन जागारिमायफोनो जों चेष्टा खालायनाय जे 3-4 ताला खालायनो हांख्लाय साकाव बहायनो जों बरनि बागै जों फालानि बागै जों सुबिदा खायनाय गां खागो अब चिनि सरकार बिजिबायबो सरकार फाइमानि परेगो अमन पुइला आसे बसर परेगो प्राय 70-72 बसर परेगो अमन पुइला चिनि तिप्रासानि बागै अर कायसे जों शपिं कमप्लेक्स तांजा नाय दं तांनाय जों चेष्टा नायखा हायनो हाय आं सारा मस्त तिनिनो कायसे जों फुंगो जों आरो लेम्बु सराव तिनि आरो बाहायनो कायसे जों अब चिनि एकाडेमिक नि इन्स्टिट्यूट कायसे खायजाखा अब चिनि बिराट प्रोजेक्ट अब आरो चिनि ट्राइबल रिसर्च ते कल्चरल इन्स्टिट्यूट अब जों एकाडेमिक खलंनाय आरो जों कायसे खाय दंगो अब हायके तुलुक जों दिनै अर सहर बिसिङाव आउटला टाउन बिसिङाव जों तैबो चिनि तिब्रासारावनो जों सुजुरना बागै जों चेष्टा खाय दङ हामबाय खुलुमबाय सर कायसे सुङो सर दिनै अकलग ट्राभेल फिर जागा दं खायना रकम अब ओंखाय आरो जों जा तंखो किदाबो जागा चिकन अब कन्टिनिउस जाकरि जाबलाय चिकन ओंखार तैबो दिनै अब बरनि आरो किसा नक काहे दं जों नायनाय लेखा कचारा नक दङ का नक जों सबाय मैया अब
mang isa kaubangi dong abangi जों मनो जागा चिकनि बागै जों आबो जों स्टप करिखा जों भबिष्य नायनो ताम खायमोन जों साखाय दङ तामखा आरो स्पेस बेलाय कम आबाङै अरके स्पेस गोबां अर जों ता 5 घन्टा जागा माखा तैबो जों अर जागा एरना बागै आं साखाय दङ हामबाय